गिबियाव आङो बिटिआर सरकारखौ हाजासे हामबाय होननानै बुङो। जोंनि माहारियारि गोनांथिफोरखौ बिथांमोना जेरै नांगौ एरै एड्रेस खालामबाय थायो, जोंजोंहाय जुगाजुग खालामबाय थायो। जोंनि नांगौफोरखौ जेब्ला जोङो फोरमायो बिथांमोना गोसो होनानै खोनासङो आरो हागौमानि जोंखौहाय मदद होनो खोथा होयो आरो बियो खोथा होनायल' नङा, मोगथाङाव बिथांमोना खामानि मावो। दिनैनि दिनाव बिबिसिनि थाखाय रंजानांगौ दिन। जोङो थांनाय जोंनि एनुवेल कनफारेन्सआव बड'लेण्ड चिफ मानगोनां प्रमद बर'आ खोथा होलांदोंमोन जे जोंनि गोनांथि मोनसे दङ कमिउनिटि हल, बेखौ जोङो 2027सिम थांखि लानानै नेरानेफेरा जों जुजिबाय थादों बानायनो। माखासे पार्टफ्रा जाजेनबाय, खिन्थु कमिउनिटि हलखौहाय जों माबोरै हागोन सानदोंमोन। बिथांमोननो रायथिनायावहाय प्रमद बर' सारा जोंनो खोथा होदों बे कमिउनिटि हलखौहाय जों नायसिगोन। ओमफ्राय दिनै थारैनो बे खोथा होनाय बादि बिथाङा गावनो फैनांगौमोन, माखासे उसुबिदा जोंनो फोरमायहरदों। आसामनि चिफ मिनिस्टार फैयो, क'क्राझाराव मिटिं दङ, नाथाय बिथाङा गाव फैनो हायाब्लाबो रायजो सभानि सासे MP आरो जोंनि EM ओमफ्राय सासे MCLA बिथांमोनखौ थिनहरनानै दिनै बे कमिउनिटि हल जागायजेननायनि फाउन्डेसन स्टनखौहाय जोंनि बे थुक्राझार मिसन कम्पाउन्डनि सिङाव जेरावहाय जोङो कनभेनसन सेन्टारखौ बानायदों, बेवहाय दिनै गायसननानै बिथांमोना थांबाय। ओमफ्राय बिथांमोना होनदों, गोजोननायजों बुंलांदों जे जोङो इमिडियेटलि जोङो माखासे फान्ड रिलिज खालामगोन, नोंथांमोना खामानिखौ मावजेनदो, ओमफ्राय जोङो जोबजासे बे खामानिखौ मावफुंनानै होगोन। दिनै फाउन्डेसन स्टन मानगोनां रोनगोरा नार्जारि रायजो सभानि MP बिथाङा बयनिबो रायजो राजानि मदद लानानै बेखौ गायसनबाय। जोङो बिराद रंजादों। मोनसेया जाहैबाय पार्सनेलि बे आंनि लोगो, ओमफ्राय फार्स्ट टाइम बे मिसन कम्पाउन्डआव दिनै फैनानै जोंनि रायजो राजाफोरनो मोनसे गाहाम सुबुरुन्थाइ होफैबाय। आं पार्सनेलि बिराद खुसि जादों, जोंनि रायजो राजाफ्राबो खुसि जादों। लोगोसे आरोबाव ससियेल निड्सफोरखौ बिथांमोना बिराद खोनानो गोसो जायो। जोङो दिनै रायजो सभानि MP आरो MCLA सायखं बसुमतारी जोंनि बे क्रफ्ट्स मेमरियेल हस्पिटालखौ दिन्थिनो लाबोदों। बिथाङा सानसे बेलासे गावनि बिमाखौनो बे क्रफ्ट्स मेमरियेल हस्पिटालाव सिकित्सा खालामनो लाबोदोंमोन। जोबोद मोजां मोनो पार्सनेलि बे हस्पिटालखौ। ओमफ्राय दिनैहाय जों बिदिनो गासैबो फारि फारि रुमफोरखौहाय डक्टरनि हेफाजाबै दिन्थिनो मोनबाय। बिथाङा बिराद एप्रिसियेट खालामदों। जोंनि बे ओनसोलाव थानाय हाजार हाजार मानसि जायफ्रा जुगाजुग जान-बाहननि थाखाय खस्थ' मोननानै दंमोन, बे मानसिफोरखौहाय जोङो खम खरसाव बेबायदि मेडिकेल सिकित्सा होदों, बेखौ मिथिजोबनानै जोबोद खुसि जादों। आरो बिथाङा गोसो गोथारै बुंलांदों, आङो माबाफोर हेफाजाब होनो हाथावथाव आंनि गेजेराव आं मोनोब्ला डेफिनेटलि आं सानसे बेलासे आंबो हेल्प होनो जुजिगोन बे हस्पिटालखौ। जों बिराद गोजोननाय मोनबाय। जों बिथांमोनखौ साबायखर होयो आरो बिथांमोनखौ खावलायदों जों, नोंथांमोना जोंनि मिसनावहाय सम मोनब्ला नोंथांमोना फै। गोबां कमिउनिटिसफ्रा नोंथांमोनजों नुजानो लुबैयो आरो नोंथांमोननि खोथाफोरखौ खोनाब्ला बिसोरो गोजोननाय मोनो। बे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायहरबाय। आं बिथांमोनखौ दिनैनि बे प्रग्रामफोरनि थाखाय हाजासे हामबाय होनो। गाबोननि थाखाय एसे बुंथिबावनाय, गाबोनहाय आरोबाव जोंहा मोनसे अपेन मोनसे स्टेज दङ, जेरावहाय जोङो 30 to 35,000 मानसि जोंना एनुवेल कनफारेन्सआव गेदारिं जायो। बेवहाय जोंनो मोनसे पेन्डेल एसे नांगौमोन, गोनांथि दंमोन। बेखौबो बिटिआर सरकारा एप्रुभ खालामबाय। गाबोन बेनिबो अन्थाइ खाम्फा जों गायसनगोन आरो गाबोनहाय सावरायग्रा बिथांनि दैदेननायाव डिपुटि चिफआ बिथांमोनखौ थिनहरबाय। गाबोन बे अन्थाइ गायसननाया गाबोन 2:30 बाजियाव आरोबाव बे थुक्राझारावहाय जागोन। दा बेवहायबो जोङो गेदेमा बिथांमोनखौ, बिटिआरनि गेदेमा बिथांमोनखौ जों लोगो मोनगोन। जोङो बिथांमोनजों आरोबाव जोङो रायज्लायबावगोन। आं बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएसननि जानानै दुलाराय जोंहा 266 चार्चेसफोर दङ। बयबो रायजो राजानि जानानै बिथांमोनखौ दिनै नोंथांमोननि बे सोलोनि गेजेरजों आं आंनि गोसो सिंनि साबायखर बावनायखौ फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि BBCआ बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएसना थांनाय 1927आव गायसनजादोंमोन। दिनैनिफ्राय लानानै अलमस्ट 100 इयार्स जानोसै। 27आव 100 इयार्स जागोन। ओमफ्राय बेखौ गायसननायनि एसे उनावनो जोंनावहाय रेकर्ड दङ। बेवहाय जोङो सोलोंथाइ आयदायाव
स्कुल खालामनानै बे ओनसोलावहाय स्कुल गंसेबो गैयामोन। हाग्राबारियावहाय स्टार्ट खालामनाय जोंनि मिसननिफ्राय जागायजेननानै स्कुल बानायजेनदों। ओमफ्राय बे स्कुला फैयै फैयै एमइ स्कुल जेब्ला बानायो बेवहाय रुपनाथ मन्त्रि बैदिननि मन्थ्रिया अपेनिं खालामफैदों। ओमफ्राय फैयै फैयै बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा प्रभिन्सियेलाइज खालामदों। बे स्कुल आरो बे स्कुलनो जों होनाय मिसननि गासैबो हा जोङो गभर्नमेन्टनो हगारनानै होदों। बे स्कुल मोनसे सोलोंथाइ आयदायाव जाहैबाय। ओमफ्राय जोंनि बे स्कुलावहाय हस्टेल्स दङमोन। ओमफ्राय बे हस्टेलाव बे स्कुलाव बे ओनसोलनि ओरै गसाइगावनिफ्राय लानानै ओरै गोदोनि कामरुप दा बाक्सा बेनि ओरै धुबुरीथिंनि फ्राय फैनाय स्टुडेन्टसफ्रा बेवहाय फरायफैयोमोन। खारन बे ओनसोलाव मोजां स्कुल बेबायदि गैयामोन बे समावहाय। बेबायदि सोलोंथाइ आयदायाव गोदोनिफ्रायनो बे मिसना बिराद गोसो होनानै खामानि मावबोदों। सोलोंथाइ आयदानि जाबाय। गभर्नमेन्टनो होखांनायनि उनाव जों सानबावबाय मा जोंनि मिसनावनो आरोबाव मोनसे स्कुल थाबावनांगौ होननानै जों इंलिस मिडियाम स्कुल खालामबावबाय। इंलिस मिडियामा जोंना 11-12सिम दङ। बेबो जोङो मोजाङैनो सोलिदों। देग्लायनि रिजाल्ट सेमोननि रिजाल्ट थांनाय खनथामसो रिजाल्टआव जोंना टप माने बेस्ट टु बेस्ट रिजाल्ट जोङो मोन्दों। जोंनावहाय स्टेन्ड खालामनाय ओंखारबाय, फ्लाइं कालार्स मार्क्स मोननाय ओंखारबाय। डक्टर इन्जिनियार बेबायदि जोंनि स्टुडेन्टसफ्रा इंलिस मिडियामनि स्टुडेन्टसफ्रा बेबायदि जाहैबाय। ओमफ्राय बे स्कुलनि सोलोंथाइ आयदानि गोनांथिखौ जोङो बुजिखानायखाय जोङो दा बिसाइड्स इंलिस स्कुल बे मिसनावहाय दङ जोंहा। बिनि अनगायैबो जोङो 6था एसे खाथि खालायावहाय गुबुन गुबुन जायगायाव जोङो स्कुल खुलिबावबाय। इनक्लुडिं जोंनिया मोनसे बर' मिडियाम दानावहाय एसे गोरिब थाखोनि मानसिफोर दङ इंलिस मिडियामाव एफर्ड खालामनो हाया। ओमफ्राय बिसोरखौ जोङो बर' मिडियामजों मोजाङै सोलोंथाइ होनांगौ होननानै बर' मिडियामबो जोङो खुलिदों। जोंहा दा 6था ब्रान्चआव जेडि उइलियाम इंलिस स्कुल दङ। ओमफ्राय बे समाव सोलोंथाइल' नङा, आर्थिकल' नङा, खिन्थु देहा फाहामथाय आयदायावबो जोंहा गोनांथि दंमोन। नैबे हस्पिटालखौ जोङो 1956आव जोङो खालामजेनदों। 1956आव बे ओनसोलाव जेरावबो मेडिकेल सार्भिस गैयामोन। बै समनिफ्रायनो सोरगिदिं मानसिफ्रा मेडिकेल सिकित्सानि थाखाय बे क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालाव फैयोमोन। ओमफ्राय जों खोनानो मोन्दों साहेब डक्टर जेब्ला दंमोन भुटाननिफ्रायबो बेमारिफ्रा फैयोमोन। गोबां दोबो दोबो फैयोमोन। ओरै क'क्राझार एलेकानि मानसिफोर फैयोमोन। दा बेबादियै देहा फाहामथाय आयदायावहाय जोंनि मिसना जोबोद गोसो होनानै खामानि मावदों। ओमफ्राय दिनै बे हस्पिटाला दिनै फुल फ्लेजेड जोंना गोदोथ' जों डिसपेन्सारिसो होनोमोन। दा जोङो फुल फ्लेजेड हस्पिटाल जों नाम मोनबाय, रेजिस्टार्ड बियो। बेवहाय आइसिइउ फेसिलिटि दङ। अपारेसन मोनफ्रोमबो रोखोमनि अपारेसन बेवहाय जासै। जोंहा सार्जन दङ, हायारिं डक्टर्सफोर दङ। ओमफ्राय जोंखौ माखासे अनग्रा मानसिफोर बे हस्पिटालखौ डेभेलप खालामनायावहाय जोंखौ बहुद हेफाजाब होबाय। आं एसेयावनो मख'बावनो सानदों बिटिसि जाजेननायनिफ्राय जोंखौ रोखोम रोखोमै कन्टिनिउ जोंनि बड' गेदेमा बे दैदेनगिरिफ्रा जोंनि बे मावनायखौ नुनानै हामबाय होननायजों लोगोसे जोंनि बे हस्पिटालाव जोबोद हेफाजाब होदों। जोंनि इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं हस्पिटालनि गोनांथिफोरखौ बिथाङा जेरै नांगौ एरै हागौमानि बिथांमोना मदद होबोदों। दिनैबो जोंनि सासे एमपि बिथाङा आरोबाव नायफैदों। नुजोबनानै मोजां मोननायजों बिथाङा खोथा होलांदों बिटिआर सरकाराबो आरोबाव जोंनो मदद होबावगोन। ओमफ्राय गुबुन गुबुन फसंथानफोर आं दहाय एमपिनो खोन्थाबाय। जोंना किडनि डायलिसिस मोननै इउनिट दङ, मोनसे आल्ट्रासाउन्ड दङ। 35 लाख खरस जादों। बेखौ बङाइगाव डिस्ट्रिक्ट रटारिया जोंनि मावनायखौ मोजां मोननानै रायजोफोरनि सुबिदानि थाखाय बेखौ जोंनो दान हरदों। आरो बेबादिनो जोंजों लोब्बा थानाय जों मिथिनाय माखासे एनजिअसफोर बिथांमोनाबो जोंखौ हागौमानि हेफाजाब होदों जाहाथे जों मानसिफोरखौ सेबा खालामनो हायो। बेबादि अनसुंथाइ, गुडविल ओमफ्राय मानसिफोरनि सापर्ट, रायजो राजाफोरनि अननायजों जोंनि हस्पिटाला बेबादि जौगानानै दङ। जोंनि बिबिसिआ बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशना धोरोमनि फोरोंथाइजों लोगोसे बेबादि ससियेल इस्युसफोरखौहाय जों एड्रेस खालामो। ओमफ्राय जोंनावहाय मोनसे डिपार्टमेन्ट दंलायबावखायो, बेयो जाहैबाय ससियेल उइं। डिजास्टार रेसपन्स खालायो, इकनमिक क्राइसिस, पिस बिल्डिं ओमफ्राय रिलिफ रिहेबिलिटेसनावहाय बे फसंथाना जोंना खामानि मावो। बेबादियै रायजो राजाफोरजोंहाय जोङो जेरैहाय गोरोबो